खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिफ्राय फोसावनो लादों दानिसोनि रादाब। बिटिसिनि बिसायख'थिखौ फावसायबाय। फैगौ 4 एप्रिल खालि खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ फावसायबाय। थिखानाय गैयै मोनसे समसिम फावसायबाय बिटिसि बिसायख'थिखौ। बावैसो सिगाङाव बिसायख'थि आय'गआ मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ फोसावदों। भारतजों लोगोसे मुलुगनाङैनो गिख्रंथाव महर लाना साग्लोबनाय कर'ना भाइरासनि थाखाय फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ फावसायनो गोनां जाबाय। मख'नो गोनांदि दिनै बेलासे 4 रिंगायाव आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गनि जथुम जानानै थाङो। बे जथुमावनो फैगौ 4 एप्रिल खालि खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थि खुंनाय आरो फावसायनायनि सायाव जोबथा बिथांखि लायो। बिटिसि बिसायख'थिखौ माब्ला खुंफिननाय जागोन बेखौ दासिमबो थि खालामाखै। आसामाव गिख्रंथाव कर'ना भाइरासनि साग्लोबनाया आरो सन्देरनाया बाङाइ जानायनि उनावसो आरो रैखाथियाव फैनायनि उनावसो बिटिसि बिसायख'थिनि खालारखौ थि खालामफिननाय जागोन होननानै फोसावदों बिसायख'थि आय'गआ। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला कंग्रेस, एलटिएम दोलोखौ लानानै रायजोनि मोन 10 आफाद आरो गौथुमफोरा बिटिसि बिसायख'थि खुंनायनि सायाव सानफिनलायनो आरो फिन बिथांखि लानो थाखाय आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गखौ खावलायहरनायखौ नोजोर होनानै आरो आसामावबो कर'ना भाइरासआ गिख्रंथाव महर लाबोनायखौ नोजोर होनानै बिटिसि बिसायख'थिखौ दोनथ'नायनि थांखि लायो। एसेनोसै, गोजोन्थों।